दाजु वाह आजा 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 कस्तो खबर दाजु Oh my god चलो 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 चलते हो नाइस नाइस Oh my god Hi guys Sikkim Temi Garden Wow नायदो guys नायदो फैलायबाय आरो नोंसोरनि गेजेराव देखायनो भिउ Wow my god Hi guys, hello India. Neighbor Temi Garden, Sikkim guys, boy. Ese dekha na ese. Wow, nice. Boy, ese boy. Ari. Nai guys, nai Sikkim, Temi Garden guys. Wow. 점점점 사박은 점점점 사박은 Temi Garden बै सिक्किमाव फै नायनोब्ला फै गाइस नैबे Temi गार्डेना सिक्किमाव ना नोंथांमोना मोनथाङाव फैब्ला बिराद मोजां नुगोन आरो केमेरायाव एसेबां मोजां नुनो हाया गाइस वाव नायलांबाय था गाइस देखाय गोबां भिडिअ देखायनो गोनां दंना गाइस आं जावले बुंबाय थायो बेखायनो गिबिग्रो मिथिना ला Subscribe खालामना ला ना मा होनो गाइस वाव नाय गाइस Oh my god नामा दारमासिनि गाइस नायलांबाय था गाइस नायलांबाय था वाव Temi Garden दे गाइस सिक्किम मिथानला ना मा होनो गाइस वाव गाइस नाय गाइस नाइस नाय गाइस नाय जा मोजां देखायदों नाय वाव गाइस वाव गाइस नाय ओइथिं नाय गाइस इथिंथ' ओरैबायदि ओइथि नुगोन गाइस बरफ थानायबो बार नुगोन गाइस नोंथांमोना मोगथाङाव फैब्ला केमेरा एसेबां मोजां नुनो हाया गाइस ओरैहाय नाय so Temi Garden होनना बुङो बेखौ सावलायबागोनलै गाइस मिथिबायना वाव नाय गाइस नाय Guys, ang sase mansiko raw ni ro. Deh, napita. Hai, Daju, kosto kabar? Wow, iya. Guys, the handsome ka.
But guys, biyo आंनि लोगोसो sorry बड'लेण्डनि सिक्किमनि नङा दे guys बियो बड'लेण्डनि hero लोगो आंनि दस thank you guys नायबाय था आरो देखायबावनि चलो hey guys आंखौ नेपालि बायदि नुदोंना दाहाय नायलाय वाव नुदों दा guys नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदों guys नोंथांमोना गोबां भिडिअ नुगोन खारि बुंदों guys नोंथांमोननि गेजेराव प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार लाइक कमेन्ट खालाम guys ना मा होनो guys अन आंखौ guys अन प्लिज आं थांसै guys नायनो गासै खारना बुंहरदों guys यो प्लिज साबस्क्राइब खालाम guys चलो थांबाय दे guys आं फैबाय दे guys थांनायनि लाहार फाहार जाबाय guys नायबावदो गोजौनिफ्राय guys वाव फैबाय आं guys दे आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन ना guys ना मा होनो guys दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनगोन आं guys बेखायनो साबस्क्राइब खालामना ला guys सोरबा नुसनदोंबोला जायफोराथ' साबस्क्राइब खालामदों बिथांमोनाथ' नुखागोन ना अलरेडि ना मा होनो guys चलो guys थांलायनोसै guys ना मा होनो guys नै बेनो लामाया guys थांनोसै दे नै जोंना गारिया हाबनोसै सिङाव आं ना मा होनो guys नेक्स्टआव लोगो मोनगोन ना guys ना मा होनो ना guys नै जोंना दसआ बड'लेण्डनि हिर' लोगो जोंना फ्रेन्ड बाय टाटा